1, 2, 3. Liza. Dia sih tahu hurra. Hai nama hor. Yang mana mendeka minum dolar na, oni dolar tahu bukan. Bagi kamu kan dia, sibuknya from Arab Arab pun nak dia ikut. Roda baru pun nak. खोमसिसो ओरै माबा जादोंना सान्दुं गांनैल' रिजेक्सन जासिगोन आरो लोगोफोर जोंनि बर' बाजार स्कुलाव खेला जादों आरो काबादि खेला जादों फुटबल जादों भलिबल सोलायना भलिबल जादों ओमफ्राय बेखौनो जोङो नायनो फैदों लोगोफोर ओमफ्रायो काबादिखौबो आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नागिरदों आरो ना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था ओमफ्राय नै दिनै आंजों किरण दङ बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों किरणखौ बेबो जोंहानाव फैनो समानो सोलाबा आंबो बिसोराव थांनो समानो सोलाबा आरो ससे दावलांनाय ससे दे ओमफ्राय जोंना लोगोफ्रा हालायनो दे होनलाय दिनै होना जा खेला जासिगोन नायलांबाय था नोंथांमोनाबो जोंजों नोंमाना भिडिअ बानायगोन र' किरणनिखौबो नाय दे लोगोफोर किरणनि भिडिअखौबो नाय आंनि भिडिअखौबो नाय साबस्क्राइब खालाम आंनिखौबो दे नायलांबाय था दाना खेलाया लदाबारि नै लदाबारिदो उनिदलजों आरोना खेलाया नै बिनि गामिया लदाबारि ओमफ्राय आंनि जोनोमगिरि गामिया उनिदल आरोना आंनि गामि बोराइनिजों ओमफ्रायो बेसोरनि गामिजों आरो खेलाया जागायसिगोन नायनो फैदों So hello everyone, bye. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय एक्स'आ होदों न' एक्स'नि हामनायाव स्पर्टस जादों ओमफ्राय दिन्थिनाय बानायनायबो जादों नायनो फैदों दायो काबादि खेला जागासिनो माने स्टार्ट जायाखै जासिगोन थ' नायलांदो इथिं मनजि दङ नै ब्लग बानायदों सानैबो बानायलायदों नै लोगोफोर आंबो बानायदों बेबो बानायदों आरो दा सानै इउटिउबार बेबो बानायदों आंबो बानायदों स' देखायलांसै एसे नायलांबाय बिथिंनिया लदाबारिनि लाजिदो हनै खेला गेलेग्राफोरा लाजिदो किरणमोननि गामिनिया ओमफ्राय नै बिथिंजाय अनिदलनि आरोना नै केप्टेना बेनो हांसिसि आरोना बिथि माबा नालाय किरण गसंना लानबा नारखा हरस्राबाय अनिदला देरहानानै दङ लोगोफोर दासान्दि होनो ना होमबा जायो न' लोगोफोर गोरोन्थिया जाखायो न' सान्दुं गोसानि लोगोफोर सान्दुं गोसायाव खस्थ' खालामनानै भिडिअखौ लागासिनो आरोना जोङो काबादिखौ नै किरणाबो बिथिंजाय लागासिनो साथाबो लाबोनो रोङासै सान्दुं गोसाजोंनो जाथारला ओमफ्राय नै बिथिंजाय आदा मिना मामोनलाय मा होनोमोनलाय बिसोरखौ मा होनोमोनलाय रेफ्रिमेन्टआ नै
जोबाखै दाबो खेलाया खेलाया फाइनाल नङा लोगोफोर मा होनोलाय इदि खेला इदिखौ बेस्ट अफ 3 बेस्ट अफ 3 नामा बेस्ट अफ 3 टाइम हिसाबै जोबलांबाय थायो खनसे थांखांबाय आरोना खनसेयावहाय आं देरहाबाय ओमफ्राय दा आरो खनसे जाबावनो नागिरदों ओमफ्राय बेयावहाय सोर देरहायोसै आरो दा ओमफ्राय जुदि खनसेयावथ' जोंनिया देरहाखांबाय नालाय ओमफ्राय बे खनसेयावबो जोंनियानो देरहाबावबाथाय बिसोरो थांसिगोन आरोना र' एबारनिया आरो सोर देरहायो बेखौबो एसे नायलायदो लोगोफोर भिडिअखौ इसेबां गोलाव लानानै देखायबाथ' नायनो इसेबां मोजां जाखाया बेनिखायनो सट देखायलांसै आरोना लिजा हा खेलाया इन्टारेस्टिं थार जादों नोंथांमोनाबो नायलांदों आथिं सागोन जेबो बुंथ'ला मा लिरदों खिथाहर स्करिं मा गामिनि नोङो दाउगामि सोरहानि बे गोसोआव बाबानि नामखौ गोसोआव नै लोगोफोर खेलाया अनिदल आरो लदाबारिनिमोन ओमफ्राय माबाया अनिदला फाइनाल थांबाय आरोना ओमफ्राय नै लदाबारिया लस जाबाय आरो बेखिनियानो नै लोगोफोर शपिं सिल बेजों सावगारि आखिनो र' आङो मा आखिगोन किरणखौ आखिनो र' आं किरणखौ बेयावनो आखिगोन आं किरणखौ मेगन जाबाय नै आगोलाव जि मानसिल' आखिखायोमोन आङो जानला मालानो आयौ मालाय किरणनि मेगना गिदिर गिदिरसो फिसा फिसा आखिफ्लांदों नायसोदो आरो नाहा फैदो ayo putulas bebek masih lain masuk Astam para buko. Astam male buko. Ha? Buko na auto bigyan na. Sino ba nang bala? Aganda? Nilogoफोर आं किरणखौ आखिदोंमोन किरण बायदियानो जायासै अनजि बायदि जाबाय आरो अनजिमाखौनो खालामस्रानोसै आं सिन्दुर होना होनानै सिन्दुर जाबाय सिबुरायदोलै दाउगामिनिफ्रा काबादि खेलाया मा होनगोन दायो हाफ टाइम ना मा होनगोन हाफ टाइम दां हाफ टाइम जादों आरो दा एबार माबा जासिगोन फाइनालाथ' लदाबारि नङा दाउगामि ओमफ्रायो अनिदल बेयो थांबाय आरो ओमफ्राय फाइनालखौबो एसे देखायलांसै लोगोफोर नायलांदो फाइनालावहाय सोर देरहायो जायनो देरहागोन 3000 आरो बान्थाया ओमफ्रायो जेननायाबोथ' मोनखासिगोन ना एबार फाइनालाव 2000 नामाथाय मोजां मिन्थियाखै जेननायाबो मोनगोन ओमफ्राय बेवहाय खामबो मोनजागोन दि जाहा खाम जाना थांसै न' खाम जाना थांसै
टाइमबो जाखाबायना ओंखाम उखैबाय नायलांबाय था भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय न' ओमफ्राय आरो कमेन्टबो खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नै लोगोफोर एबार गेमा फाइनाल जाबाय आरोना नै बिथिंजायनिया दाउ गामिनि ओमफ्राय नै बिथिंजायनिया अनिदलनि आरो एबार सोर देरहायसै एसे नायलांदो लोगोफोर देखायलांसै फाइनाल गेमखौ Points to Dobogo 1. नै लोगोफोर बे स्कुला जोंनि बर' बाजार हाइ स्कुल आरो गोदो आं बेयावहाय फरायनानै थांनाय ओमफ्राय बेयाव क्लास मोनथामल'सोमोन नालाय क्लास 8, 9, 10 मोन आरो ओमफ्राय नै बियो हाइदेखायनि किरन बियो क्लास 8 मोन आरो बियो बन्दसो ओमफ्रायो नै बियो क्लास 9 मोन जोङो माथि जयोमोनलाय आङो नै बिथिंजाय जयोमोन आरो बेयावहाय प्रग्राम जादोंमोन ना दहाय बेखायनो बोरैबा गुरलाय गुरजाय जाजोबना दङ बिथिं जयोमोन नै बदा ओमफ्रायो बेयाव बसनायमोन आरो बेखिनियाव बसनायमोन ओमफ्रायो बे मोनसेया क्लास 10 मोन आरो ओमफ्राय नै क्लास 10 आवहाय दरजाया बेमोन नालाय क्लास 10 आव हाबनायनि दरजाया बेमोन ओमफ्राय नै आङो बेखिनियाव जयोमोन आरो माने जोङो फार्स्ट डेस्कआवनो जनाय जायोमोन नालाय ओमफ्राय दरजा मोखांथिमोन आरो बिथि मास्टार फैदोंना फैयाखै होननानै जोङो नाहरखुमाबाय थायोमोन गुरलाय गुरजाय जाजोबना दं मा होनबा नोङो काबादि खेलाया जोबथ'वाखै नालाय बेनिखायनो आं फरायनाय स्कुलखौ एसे देखायबाय ओमफ्राय रुमावबो हाबना एसे देखायबाय आरो खुला थाखानायखाय नैबेफोर हेंग्राफोरा सिगां गैयामोन बिबार बागाना बिबार बागान माने बिबारानो गैया नै बेवहाय गायजेनदोंसो जोबथारसिगोन नै खेलाया सोर देरहामारगोनथाय नायजोबथारनोसै Dobogo देरहाबाय बान्थाया माबायावसो 29 मिथिबाय प्रग्रामाव फैनांगौ बेसे ए सानैबो आंबो थानि जोब्बाय खेलाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्रायो दायो जानायबो दङ नालाय जानाया बेलेग जायगायावहाय बेयावहाय नङा बिनिखायनो जोङो दाबसे जायगायाव थांनांसिगोन आरो ना जानो थाखाय ओमफ्रायो जाहैनोसै लोगोफोर जानायखौबो एसे नायलांदो जानायखौ माबायदि थांगासिनो अमा बेदरजों जाहैनोसै अमा बेदरजों मोनजागोन होननानै बुंदों आरो ना अमा बेदर नंगौना नङा मिन्थिया थांना नायनोसै नायनानै बिराद मोजां मोनदों खेलाखौ माने बेबायदि खेला नुयिया गोबाव जाथारबायमोन ना गारिया बेनो दा ओमफ्राय नै गारिया जोंना किरण स्कुटि किरणजोंसो गाखोना फैदों आङो जामुता मालाय बेयावनो बिजि नालाय ओमफ्राय किरणा जोंनिथिंनि खाथिथिंनिखा नालाय ओमफ्राय किरणजों फैफाबाय आरो आङो